धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसालि साखोन-सिखोन खालामदों। बे हाबाफारिखौ थांनाय 20 जुननिफ्राय जागायदोंमोनब्लाबो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे हाबाफारिखौ लानाय जायो। बे हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि लकेन बसुमतारी आरो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै मावथिफोरा। गिबियावनो गासै खौरां बुथुमगिरि बिथांमोननिसिम सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। फरायसालि साखोन-सिखोन खालामनाय जा मिरुनि मोनसे बोसोन आरो जिल्लानि बिथोन, थिग बेफोरबायदियैनो जों गासै गुदि फरायसालिनिफ्राय लानानै गेजेर आरो गोजौ फरायसालिसिम गासै जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङावहाय गंब्रै जिदाइन दंमोन। दिनै फैयै फैयै जोबथि हाबाफारि बे आलारि गोजौ फरायसालि बे दिनै बे जोबथि हाबाफारि। नोंथाङा जे फरायसालि गंब्रै जिदाइन फरायसालि साखोन-सिखोन खालामबाय, बिनि गेजेराव नोंथांनि मोन्दांथिया माबायदि? गासै जोंनि सिमेन्ट दख'रानि सिङावहाय गंब्रै जिदाइन फरायसालि दङ, गुदि आरो गेजेर गोजौ। गासै बे फरायसालिनि गेजेरावहाय जों मोन्दांथि मोननो हादों जे बेखौनो फरायसालिया फरायसालि हिसाबै एसेबां मोजाङै गैया। हाग्रा बंग्रा बुंफबजोबनाय आरो बायदि मोसौ बोरमा बहाबा बहाबा हाबलांदों। जिहेथु पेन्डामिक COVID-19नि गेजेरजों जा SOP फोसावनाय, बे फोसावनायनि गेजेरजों फरायसालिखौ बेखेवनो हायाखै फोरोंगिरिफ्रा। ओंखायनो दिनै बे हाग्रा बंग्राया जानो हमदों। जों बे हाग्रा बंग्राखौ फोसाबनाय हाबाफारिखौ दुलाराय मिरु फरायसा आफादनि बिथोन बायदि जों बे हाबाफारिखौ मावनाय जादों। दिनैनि बे फरायसालि फोसाबनाय हाबाफारियावहाय जोंखौ मैखोमै हेफाजाब होदों जोंनि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगुरुजों लोगोसे फरायसालिनि SMC बडिनि दैदेनगिरि बिथांमोना। लोगोसे गासै बयनिसिमबो आङो साबायखर बावनो बे समाव साबायखर बावनो ओंखारदों बा साबायखर बावदों गासै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लेङाइ फोरोंगुरु आरो गासै फरायसालिनि SMC बडिनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो जोंखौ हेफाजाब होनायनि थाखाय। लोगोसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरिजों लोगोसे बिथांमोननि दैदेनगिरि आरो लोगोसे जोंनि सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावथि सोद्रोमा बिथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बे हाबाफारिखौ मावफुंनायाव मदद होनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय। गिबि सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोजां हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै फरायसालि साखोन-सिखोन खालामनाय एबा स्कुल क्लिनिं हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो सिमेन्ट दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो थांनाय जुन दाननि 20 अक्ट'आव जों जागायदोंमोन। बे खालाराव जोङो गासै गंनै फरायसालिखौ साखोन-सिखोन खालामनायजों जों जागायनाय जादोंमोन। बेनिफ्राय जोङो बे दैज्लां बोथोरनि बोथोरा जागायबाय, अखाबो हाबाय थाबाय। बेनि थाखाय जोङो जिहेथु गभर्नमेन्टआ फरायसालिखौ अपेन खालामनायनि जेबो मिथिना मोनाखै, बेनि जाहोनाव जोङो बे हाबाफारिखौ जों दैज्लां बोथोर फैनाय लेखा जोङो दोनथ'नाय जादों। बेनिफ्राय जोङो फिन नैबे सोलिबाय थानाय आगस्ट दाननि 1 खालारनिफ्राय जागायनानै जोङो जिरायनाय गैयालासे दिनै 9 अक्ट', बे 9 सानसिम जोङो फारियै मावनानै दिनै बे हाबाफारिखौ जोबथा महर होनो थाखाय बा दिनै जोबथायाव सफैबाय। दा दिनै जोंनि थांखिया बेनो, फरायसालि साखोन-सिखोन खालामनायनि गुबै थांखिया जिहेथु
बुहुमनां कर'ना भाइरासनि साग्लोबसारनायाव दिनै फरायसालिफोरा गोबाव सान बन्द जानानै थाबाय। दा बेवहायनो जोंनि जिहेतु बर' मिडियामनि फरायसालिफोर बे फरायसालिफोरनि बे समाव नोंथाङा फरायसाफोरखौ मा खावलायनो सानो? गिबियावनो गासै रादाब बुथुमगिरि बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोंनि धेमाजि जिल्लानि सिङावबो गंफ्रोमबो दख'राया मावबाय थादोंमोन। दा मावबाय दिनैनि दिनाव सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा फोजोबफैबाय। गिबियाव बिथांमोननिसिम साबायखर जासिबाय, जाहाथे मिरुनि बिथोन बायदि बा जिल्लानि बिथोन बायदियै उन समावबो बेबायदिनो हाबाफारिफोरखौ मोजाङै मावफुंनांगौ बेखौ मिजिंथिबाय। दा नैबे समाव बर' फरायसाफोरखौ खावलायगोन, मानोना गोबाव सम कभिड-19 मोनसे पेन्डामिक सिटुवेसननि थाखाय गोबां सम फरायसालिफ्रा बन्द जाना थाबाय। दा गभर्नमेन्टनि SOP फोसावनाय मथे सेप्तेम्बरनिफ्राय फरायसालिखौ जागायफिननायनि मोनसे खौरां खोनाबाय थादों। जाहाथे फरायसालिया खुलियोबा जोंनि साफ्रोमबो फरायसुलिफोरा जाहाथे फरायसालियाव फैनानै मोजाङै क्लास लाफैयो आरो फोरोंगुरुफोरनि जा मोनसे डिसिप्लिन, बे डिसिप्लिनखौ मानिनानै सोलियो बेखौ जों खावलायगोन। आरो लोगोसेनो जोंनि माखासे फरायफुनाय लाइमोनफोरा माखासे ड्राग्स जौनि माखासे परिबेसजों गोजोमफादों साफा सानै अबेबा जायगायाव, जों बेखौ बर' फरायसा हिसाबै खावलायगोन जाहाथे बिथांमोना बिनिफ्राय जानगाराव थायो आरो ड्राग मुक्त जायो आरो इयुनाव साफा माहारिनि मावथि जानानै गसंथानो हानायनि थाखाय सासे फरायसाया गोख्रों जायो बेखौ जोङो लुबैगोन। आरो जोङो जोंनि बिमा बिफा गारजेनफोरखौबो खावलायगोन जाहाथे बिमा बिफाफ्रा फरायसाफोरनि सायाव नोजोर लाखियो। आरो सोरबा फरायसाफ्रा माबा मोनसे बुजिस'नो हायै समाव गोरोन्थि लामाथिं थांदों नामा बेखौ नोजोर होगोन। आरो जों बे समयसाखौ जुदि हास्लाबाबा मिथियोबा जोंनि बर' फरायसा आफादजों जगाजग लाखिनानै सावरायनानै समयसाखौ समाधान खालामनायखौ जों लुबैगोन।